खुलुमबाय लोगोफोर बिराद दुखु नांथाव जादों आरोना जोङो फोथायनोनो गोब्राब जासै लोगोफोर जे जोङो बबे माने आफादखौ जों फोथायबावगोन ना जों माबा जोंनि बर'नि गेजेराव गोदान गोदान संगठन दायो जेनेबा गोदान गोदान माखासे आफादफोर दायो बिदि आफादनि गेजेराव उनाव माने मास मोननै सोलिनोसै बोसोरसे बोसोरनै सोलिनोसै बेनि उनाव मा जानोसै गावजों गाव माबा मोनसे केलेंकारि जानानै माने पार्टिशन जालायनोसैलाय ओमफ्राय बेफोरबायदिनो पार्टिशन जालायबाय थानानै जोंनि गेजेराव सोर बर'नि दैदेनगिरि मावनो नागिरमादों गमायनो बिथांमोना बबे सार्थनि खाथिराव गावनि पार्सनेल सार्थनि थाखाय खामानि मावनो ओंखारमारदों एबा संगठनाव बिबान लादों ना माबा मोनसे लबिनि थाखाय बिथांमोना दिनै मा खालामदों माने बिबान लादों ना हारिखौ सिबिनो होननानै हारिनि थाखाय मावनानै बिबान लादों बिराद मोनसे माने गोमोथाव जादों आरोखि दा आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ ससे होग्रोनोसै नोंथांमोना भिडिअ होनो नागिरबानो जाबाय जोङो दाबो बुंनो थाङोब्ला एक्स भलान्टियारखौनो ज' खालायनो हायाखै दा बिनि गेजेराव जोङो रायजोफोरखौसो लाबोनानै बे जोंनि उद्देश्य जोंनि थांखि जोंनि टारगेटखौसो जाफुंहोनो नागिरदोंमोन दिनै गावजों गाव एरसन एब्र' दा बेबादिया मोजां जायाखै आरोखि दा आङो बारा गोलावखौ बुंनो सानला दा दुखुनांथाव बिथ्राय जाहाथे जोंनि प्रेस मिट होनायखौ नुनानै जाहाथे जोंनि मावथि लोगो बिथांमोना लोरबां एबा दुरबल जाया आंबो बेखौनो लास्टआव रिकुवेस्ट खालामनोसै जाहाथे गोरोबनानै खामानिखौ ज'-ज'यै मावलांफिननो हायो नङाबा जोंनि अर्गानाइजेसना थांनानै थानांगौआ बहुत गोब्राब आं बे लोगोफोर नोंथांमोना नुबाय भिडिअखौ नङा होमबा बेयो जाहैबाय मा बर' एक्स भलन्टियारफोरनि एक्स भलन्टियार बर'फोरनि गेजेराव गोजौ भलन्टियारफोर दंमोन जों मिथिगौ बिथांमोनहा बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय खामानि मावबोदोंमोन दा दिनै बिथांमोना दिनै मोनसे एसोसिएसन जाबाय आरो बेखौ फोजाखांदोंमोन होनना बुङोबा थांनाय समाव बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ फोजाखांनाय बायदि जादोंमोन होननानै आं सानो मानोना बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बै समाव मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन कि जे एक्स भलन्टियार बिथांमोनखौबो सनमान होनाय जागोन बिटिआर गभर्नमेन्टनि गेजेरजोंहाय बिथांमोननो माबा मोनसे माने अनसुंथाइ होनाय जागोन बेफोरबायदिनि खामानिखौ माने बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायनो बै समाव प्रमद बर' सारानो बुंदोंमोन आरोखि अके बुंबाय मोजां जाबाय नोंगौ हारिनि थाखाय मावबोदों बिथांमोना मावनानै फैबाय आखायाव हाथियार लानानै बै समाव पुलिस मिलिटारिनिफ्राय थाखोमा हाग्रा बंग्रा लुवार बेराव बाजानानै गोबां खस्थ'बो मोननांबाय बिथांमोना दिनै बोराय बैसो जाबाय अके मानिबाय बर' समाजाबो मानिखायो दा बिनि गेजेराव दिनै जे नों बोसोरसे जास्लाबा बोसोरनै जास्लाबा दिनै एक्स भलन्टियारफ्रा बिथांमोना जे गावजों गाव आरो पार्टिनि गेजेराव माबा सोरखौबा एक्सपेल खालामबायनो सोरबा माबा जाबायनो माबा रां जाख्ल'दोंनो माबादोंनो हेन्थेननो माबा लटारिनि थाखा जादोंनो फिसा फिसा मोनसे इसु आरो बैफोरबायदि इसुखौनो गावजों गाव कमप्रमाइज खालामनो हायै प्रेस मिटआव होनानै गावजों गाव मा खामायनानै जायो गाव गावनि मान सन्मानखौसो खोमानानै बायदि जायो आं बिराद दुखु मोनो मालाबा जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बिथांमोना गार्जेन धोरोमनि मानसि नङा होमबा गार्जेन जोंनि बिमा बिफा बिथांमोनहा दा बिथांमोनानो दिनै अधर्जबा दिनै गावसिनि सिंनि बाथ्राखौ ओंखारलायनायसै दाना बेसेबां गाज्रि मानसि बेयो नङा होमबा लोंनाय जानायजों दिन थांग्रानो सोरबाया बुहुत थाखा फैसा माने माबानानै जानाय माने सोबख'नानै जानाय माने फिसा रां रुफाखौ थगायनानै जालायदों स' बिदिजोंनो जुदि मोनसे संगठना ब्रेक जालायनांगौबा आरो बिथांमोना जुदि गावसोरजों सलुसन खालामनो हायाबा अब्ला जोंनि जाथिया बबे लानानै थांगोन जों सोरखौ फोथायगोन दाना जुदि गासैबो दैदेनगिरिफ्रा जुदि गाव गावनि सार्थनि थाखाय खामानि मावमारोबा हारिनि जुदि सार्थनि थाखाय खामानि मावनो फैमाराबा जों सोरखौ दे नोङो जुदि सासे गोख्रों दैदेनगिरिबा राफोद दैदेनगिरिबा बिसास नंगौ एसे नोङो जुदि जाथिनि थाखाय जुदि खामानि मावनो ओंखारमारदोंबा जुदि नोंनि आफाङाव जुदि नोंनि गाहायाव जुदि सोरबा जुदि मोजां एक्टिभ मानसि फैदोंबा मोजां जुदि मानसि फैदोंबा नों नोंनि मानसिखौबो जोङो हगारना होनो हानाय जानांगोन बेसो मानसिनि गुन थार गुना बेयावसो थागोन नोङो हगारनानै होनो हानाय जानांगोन नङाबा आंखौल' आंनो राजा जाबाय थागोन जाबाबो जानाय नङाना दा जेन'बा नोङो बुंदो दाना नोंथांमोनानो सानदो दे बिथांमोना बोराय बैसोआवब्लाबो माखासे थासारिजों गोरोबनानै गुबुन माखासे दल संगठनफोरजों लोगो जानानै हारिनि माखासे अलखद समाव माने थांनाय थैनाय समावहाय माने खामानि मावलांनोसै होननानै बिथांमोनहा माने बे एक्स भलन्टियार बे बिथांमोनहा माने मा खालामदोंमोन बिथांमोनहा जों नो दाउट संगठननि मोनसे नियम थायोना बयहाबो रुल एन्ड रेगुलेसनफोर थायो दा बेबायदिखौ बिथांमोना खानानै लानाय जादोंमोन आरो बिदिनो मावनानै ओंखारबोदोंमोन बिनि गेजेराव दिनै नुबाय बिथांमोना दिनै ससेयावनो मा जालायबाय गावजों गाव माबा एक्सपेल खालामनाय जाबाय अब्ला बिनि गेजेराव जों सोरखौ फोथायगोन दाना बबे संगठना खावनै जायाखै
नोंथांमोना बुंनो दे जोंनि बर'नि गेजेराव बुहुत जाबाय आरो बर'नि गेजेराव जों बुंनो थाङोबा स्टुडेन्ट सात्र संगठनानो दिनैसिम मोनथाम फैबाय नङा होमबा जेनेबा गोदोनिफ्रायनो जोनोम मोनखानाय एबसु थाखाबावबाय एबसुनि उनाव जेब्लानाखि बिटिसि सुक्ति जाबाय बिटिसिनि सुक्तिनि उनावहाय मा जालायबाय बिएसइउ बड' स्टुडेन्ट इउनियन जोनोम जालायबाय दा बिथांमोना दिनै खामानियाव गैया जालांलायबाय आरो बिनि उनाव फिन नै बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्तिनि उनाव फिन आरो गुबुन मोनसे सात्र संगठन जोनोम मोनलायबाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बनसु जोनोम मोनलायबाय आरो बिनि उनाव नेक्स्ट आरो जुदि सुक्ति जाबावोब्ला आरो होमबा आरो फिन आरो सात्र संगठन जोनोम जाबावगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि सिखारो जोंनि गेजेराव दा मा जोंनि मानसिफ्रा बबे लामाजों खारनो नागिरदों जों जायफोरखौ जों दैदेनगिरि होननानै मानियो जायखौ जोङो जोंनि समाजनि बर' समाजनि माइनो गुनु बेक्ति होननानै माने गुनि गियानि गोनां होननानै जों मानियो बिथांमोनानो जुदि दिनै बेफोरबायदि गावखौ गुनि गियानि होननानै रायजो राजाफोरा फोथायो बे फोथायनायखौ जुदि बिथांमोना दिनैसिमबो जुदि मा खालामनो हाया गावखौ गावनि सन्मानखौ गावनि प्रेस्टिजखौ लाखिनो हाया अब्ला बिथांमोना मा मावगोन बिदिब्ला दे बिथांमोना मा मावगोन जों बर' समाजा सोरखौ फोथायनानै आवगायगोन दाना नोंथांमोनानो बुंदो थारैनो आरो जुदि मालाबा फिन गोदान मोनसे आफाद जोनोम मोनलायगोन बर'नि गेजेराव गावजों गाव दावराव दावसि रां रुफायाव क्लास दावराव जालायगोन आरो बिभाजन जालायगोन होमबा मा जागोन दाना नंगौ हादोराव बयनिख्रुइबो माने दावराव दावसिया जासिनो रांनि थाखायनो जायहा रां दं बेहानो गिदिर बेहानो गोहो गोरा जायहा रां गैया बेहानो माने पावार गैया बेहानो गोहो गैया रांनि थाखायनो मानसिफ्रा मा खालामो रांनि खिथु खिथु खारो नाथाय बाथ्रायाव दङ नङा होमबा जोङो रांनि खिथु खिथु खारनो नाङा होननाय बाथ्रा दं जे रांखौसो जोंनि खिथु खिथु खारहोनांगौ थ' अब्ला जोंनि मावनायफ्रा बहा थालांखो जोंनि जाथिनि थाखाय मावनो ओंखारग्रा दैदेनगिरि सारमोनहा बबेनि सायावहाय गोसो होथोमारदों गमा जुदि बेफोरबायदि फिसा फिसौ इस्युखौ माने ससियेल मिडियायाव जेनेबा माने फोसावनानै होबाय सारा दुनियानि रायजो राजाफ्रा गासिबो मिथिबाय बेनि गेजेरजों बिथांमोनखौ मा बुजिगोन दाना मानो गावजों गाव बिदि बुंलायनांगौ जाखो जाबाय समाधान जालायनांगौ फिसा फिसौ जाथाया बबेयाव जाया एसे एनै नांलाय खमलाया खामानि मावनाय दांनायाव एसे एनैया मालाबा लेट सफैदों मालाबा सोरबा माने खरा मावदों एसे एसे बुंलायनांगौ बुंलायोबासो जाखायो बुंलायद्रायाबाबो जाखाया हा बुंलायबाय सैज्य खालामनो हानांगौना बेफोरबायदि बैसोआव जुदि सैज्य खालामनो हायाबा गथ' गोरलैफोरबायदि जुदि ससियेल मिडियायावल' होलायबाय थायोबा माबायदिजों समाधान जागोन दिनै नों आंखौ गाज्रि आखु होननानै आंखौ माने ससियेल मिडियायाव बुंनानै होबाय आंबो नोंखौ बुंफिनगोन बेबायदि होनायनाय जागोन जायाखै दा जोंनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव निस्सय जादों आंनि मोन्दांथियाव जादों दिनै नोंथांमोननि मोन्दांथियावसो बेफोरबायदि जानो जायाखै बेखौ आं मिथिया खिन्थु आंनि मोन्दांथियावहाय आंनि जे फिलिं बे फिलिंनि गेजेरजों आङो मोनदांनो हायो कि जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि थासारि जाबाय थायोब्ला एसे एनै फिसा फिसौ बिबानखौ लानानै जुदि गावजों गाव शेयार खालामलायनो हाया एबा सोंखारिलायनाय बुंलायनायखौ जुदि हजम खालामलायनो हाया आं गावखौनो जुदि आंसो आं सानलायो आंसो आं लिडार सानलायो आंसो आं दैदेनगिरि आंनो जुदि बर' समाजनि साबसिन दैदेनगिरि एबा आंनि बर' हारिनि साबसिन दैदेनगिरि जुदि गावखौनो जुदि साननानै लायोब्ला आरो बेफोरबायदि लाग्रा मानसिया जुदि जेब्लायबो जुदि बयनिख्रुइ जौसिन मासियाव थाबाय थानानै खामानि मावनांगौब्ला नोंथांमोनानो बुंदो जोंनि हारिया जौगागोन स' आं खावलायगोन सारमोनजों लोगोसे गासैबो जोंनि बर' हारिनि जेसेबांनाखि संगठनफोर दं आफादफोर दङ अर्गानाइजेसन दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन बबे संगठनाव गैया बेफोरबायदि नांलाय खमलाय बबे संगठनाव गैया बुंलायनाय एसे एनै फिसा फिसौआव जाखायो नाथाय जों बेखौ सैज्य खालामलायनानै मावनो ओंखारदोंब्ला जों जानजि खाफ्रा जुदि ओंखारखाथारबायोब्ला जोङो साक्सेस खालामथारनांगोन बेखौसो आंनि गोरबोनिफ्राय खावलायदों आरो सारखौ खावलायगोन जेन' बेफोरबायदि ससियेल मिडियायाव होलायबाय थानानै गावनि गोसोनि दुरबलथाखौ खिन्थानानै लाया बेखौ आं आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाय जाबाय थेंक इउ